बयबो प्रमोद बर' दैदेननाय UPPL हान्जानि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होना देरहासार होनि 34 नं कालेंदुवार समस्तियाव रुबिन्द्र बर'खौ भट होना देरहासार होनि फैजों बयबो प्रमोद बर' दैदेननाय UPPL हान्जानि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होना देरहासार होनि 34 नं कालेंदुवार समस्तियाव रुबिन्द्र बर'खौ भट होना देरहासार होनि 34 नं कालेंदुवार समस्तियाव रुबिन्द्र बर'खौ भट होना देरहासार होनि गोजोन खौसेथियै जों बयबो ओंखारबोना गोजोन खौसेथिनि सरकारखौ फिन दाफिनबावनि गोजोन खौसेथियै जों बयबो ओंखारबोना गोजोन खौसेथिनि सरकारखौ फिन लाफिनबावनि जय UPPL नि जय जय ट्रेक्टर पार्टीनि जय प्रमोद बर' long live रुबिन्द्र बर' जिन्दाबाद जिन्दाबाद जय ट्रेक्टर पार्टीनि जय एना एनिखौ ज्राब दोनथ'लायनानै गावजों गाव हेफाजाब होलायनानै एना एनिखौ ज्राब दोनथ'लायनानै गावजों गाव हेफाजाब होलायनानै जों बयबो खौसे जानानै जों बयबो ओंखारबोनानै जोंनि कालेंदुवार समस्तिनि बिजाथि रुबिन्द्र बर'खौ भट होना देरहासार होनि जोंनि कालेंदुवार समस्तिनि बिजाथि रुबिन्द्र बर'खौ भट होना देरहासार होनि